दिनैनि आंनि बे भिडिअआ हिउमेन बडिनि डिफारेन्ट डिफारेन्ट पार्टआवहाय सानाय मोनब्ला मा जानो हाथावना बा मा जादों बेनि सायाव। बेखिनियाव सानाया जेब्ला जों गोदोनानि बे जराव सानाय मोनो, अब्लाथाय बेयो थाइरयड डिसअर्डार जानायनि चान्सेस थायो। आरोबाव बेखिनियाव जेब्ला जों सानाय मोनो, अब्लाथाय लांस केन्सार आरो एस्थमा आरो बेखिनियावनो हार्टबो थायो। बेखिनियाव साबाथाय हार्टनिबो डिसअर्डार जानो हायो, जानो हागौ। बेनिखायनो जोङो एलार्ट थानांगौ मानसिया एनिटाइम। आरोबाव बेखिजाय लिभार आरो गल ब्लादार थायो। जेब्ला जोंनि लिभारा डेमेज जायो बा गल ब्लादार बेफोरबायदि जायो, अब्लाथाय बेखिनिथिं सायो। आरो बेखिजाय जोंनि जान्जिनि उनखैजाय जेब्ला जों सानाय मोनो, अब्लाथाय किडनि डिसअर्डार जानायनि चान्सेस थायो। आरो नैबेखिनियाव लार्ज इन्टेस्टाइन होननाय मोनसे थायो आरो स्मल इन्टेस्टाइन होननाय मोनसे थायो। जेब्ला लार्ज इन्टेस्टाइना नैबे गाहायाव थायो आरोना, ओमफ्राय बेखिनियाव जुदि सायो, अब्ला बेयाव एपेन्डिक्स जानायनि चान्सेस थायो। बेनिखायनो जोङो बेफोरबायदि सानाय, मोदोमनि गुबुन गुबुन पार्टआव बेफोरबायदि सानाय मोनबाथाय जों डाइरेक्ट डक्टरनाव चेकआप खालामनांगौ। नैबे जरावहाय जुदि जों सानाय मोनो, अब्लाथाय पेप्टिक आलसार जानायनिबो चान्सेस थायो। आरो आथिंनि बेयाव आं मोजाङै बानायजोबदियासै, मानोना आं बारा मोजाङै द्र खालामनो रोङा, ओंखायनो आं मोजाङै बानायजोबदियासै। बे आथिंनि बे हान्थु जरावहाय, जरा जरावहाय जेब्ला सानाय जायो, अब्लाथाय बेखौ रिउमेटइड आर्थाइटिस होननाय बुंनाय जायो। बे जराव साबाथाय ओंखायनो जों एलार्ट थानांगौ। ओमफ्राय आरो आथिंनि आसियाव साबाथाय जोंना डायबेटिस जानायनि चान्सेस थायो।